खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 31 मे सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि मावफ्लांनाय गोरोन्थियाव बिमाया जोबोद दुखु मोननांगोन। दुखु दाहानि सान जागोन। वृष राशि। गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनगोन। नखराव धोन बांगोन। मोजां सान। मिथुन राशि। गावनि लुबैनाय बायदियै खामानि मावनो नाजागोन। गावनि अहंकारावनो रांखावरि जोबस्रांनो हागौ। कर्कट राशि। नोंथाङा जिउनि गेदेर आनजादखौ उथ्रिसारनो हागोन। साननायफोरा जाफुंगोन। सिंह राशि। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। रांखावरि बिथिङाव लोरबां जागोन। गाज्रि सान। कन्या राशि। फिसा बाथ्राखौ लानानै लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। सुथुर सानलायनाय सोमजिगोन। तुला राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। नखर जौगानायाव गेदेर बिफाव लानो हागोन। वृश्चिक राशि। देहायाव हरखाबै लोमजा साजा जानो हागौ। देहाखौ जोबोद खस्थ' मोननांनो हागौ। धनु राशि। इयुनखौ सानहरनानै गोसोआव गिनाय फैगोन। रावखौबो फोथायनो गोसो जानाय नङा। मकर राशि। नोंथाङा गावनि बिबानखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन। बयनिबो मान मोनगोन। कुम्भ राशि। इयुननि थाखाय धोन दोनथुमनानै लानो हागोन। नखराव रांखावरि फैगोन। मीन राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। दसे समबो जिरायथेरनो सम मोननाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।